आं रनिखौ लायनो थांसै नों रनिनि बिसनाफोरखौ रुमखौ मोजाङै साफा खालायना लिरनानै दोन दे साफा खालायना दोन आं मैयानो साफा खालायखादों मादै साफा खालायखाबाय औ आं मैयानो लिरना मोजां खालायना दोनखादों दे होमबालाय नों मोनसे खामानि मावबानो जाबाय दा सुप बानायना दोन दे बै गाजर हो मटर हो बेनिफ्राय बै कबिखौ हो मिथिबाय जेबो होनाङा बेनिफ्राय थाव होनो नाङा बेबायदि थाव पियास बानलु बेफोरखौ जेबो होनाङा संख्रिल' एसे हो औ दे होमबालाय आं थांसै बेबायदिखौलाय आदा रनियालाय जागोन ना दानो आंखौसो रायफैगोन खोमा रां खानाया बेबायदिखौ जानो नागिरखाया बियो बेदर ना थाव मस्ला नङाबा जागोन ना बे गारगोनसो बायदि मोनदों आं थेवबोलाय बानायना दोनसै बानायाबा आंखौसो रायगोन मानो फन खालायदों नोंलाय बेबायदि फन खालायबाय थानो नाङा आंखौ फन खालायनाय माने आबाखौ रनिखौ लाबोबाय नामा हस्पिटालनिफ्राय लाङाखै दिनैसो लांगोन बेखौनो खबर लानो होनना फन खालायदोंमोन आं नाय दिनैनिफ्राय बेबायदि फन खालायनाङा दे खालायनांला बेबायदि खबर सबर लानांला बेबायदि फन सन खालायनाङा बेबायदि नाङा आंनो नोंनि बेबायदि फन खालायनायखौ नोंनि बेबायदि खबर लानायखौ नाङा आंनो मानो बेबायदि बुङो मानो बेबायदि बुङो मानो बुङो मिथिया नामा नोंहालाय माथो सोमोन्दो दङ जोंफोरजोंलाय नोंलाय गथ'फोरनोलाय बिफानिसो मुं होनो हादों ना माथो होनो हादों ना अननायसो होनो हादों ओरैनो गोजाननिफ्राय साज्रां फन खालायनायखौलाय आंनो मानो नांगौ नाङा आंनो खालायनाङा फन सन दोन माखौबा फन खालायनानै अनफ्लाना देखायनो फैदों रागासो जोंनो ओंखारो नों बायदि हौवानि ना आंनो गोनांथि दङ ना आंनि फिसाफोरनो नों बायदि बिफानि गोनांथि दङ दरखार गैया जोंहा गोनांथि गैया नोंनि गोसोफोरखौसो गाज्रि खालायो अननायथ' होनो हायासैयानो ना आंनो होनो हादों ना फिसाफोरनो होनो हादों दुखु आरो रागानि अनगायै बे सासे मानसिया मायबा होनो हादोंना जोंफोरनो हनै फनखौनो दाननासो होबाय हाबिलाखौ माला फैनो होगोन होननानै सोंनो नागिरबाय रायज्लायनोनो हायासै गावहासो दाननानै होबाय बखि बिमाया सोंदोंमोन माब्ला फैगोन होननानै थै मोजाङैबो रायज्लायजाया बे सासे मानसिजों दा मा खिन्थानो आं बुंदोंमोन रायज्लायनानै खिन्थागोन दे होननानै दा मा बुंगोन आं बिमायखौ थै जेबो थोरना हानिर' जायगायानो थोआ गोबालाव मोनदोंलै आंलाय मा खर'खौबो गिदिंनाय मोनदोंलै आं जिरायनोसै आं दसे हो सोर एसेबां समायना सिख्ला जाखो बेलाय जोंफोरनि न'आव जि लामफैदों सोर जाखो बेलाय बे समायना सिख्लाया आगोललाय माथो नुफेराखैमोन आं सोर बे आलासि नामा सोर मा एसे समायनाब्रा आगोललाय माथो नुफेराखैमोन आं बेबायदि सिख्ला क'क्राझाराव मा एसे समायना बे सोर र' मादै मोना सफैबाय खोमा सफैबाय औ दे मामोनलै बियो लाइफआव फार्स्ट टाइम आं सोरखौबा बेबायदि नायफ्लांबाय थाबायलै एसेबां समायना मोदायजो बायदिसो माथो मानसियानो मेगन बेस्रां सोर मारबा बियो आइनाव सोंहैनो र' एसेबां समायना सिख्ला जिउआव नुफेराखैमोन आं नायबोलाथाय नायबाय थाथावथाव मेगन मिसिम रोंलायो गथ'फ्राथ' मोजां जाबाय र' दा लासैनो हामलांसिगोन हस्पिटालनिफ्रायबो लाबोनो हाबाय दा बे गारिखौसो खबर लाहैनांसिगोन इसिबां दामि गारिया माबा जानानै दङ फाहामनो होनाया माबा खालायखौ आयै बे जि लामबाय थानाय सिख्लाया सोरलै बे हाबिला सोर हाबिला जोंफोरनि आलासिफोर जायो नामा नङा नोंनो खिन्थायाखैसैमोन आं हस्पिटालाव दिनै दाहाय खिन्थागोन होननानै माबा बे सिख्लायानो नोंखौ बासायदों आंखौ बासायदों औ बे सिख्लायानो बासायदों नोंखौ बे सिख्लायानो थैखौ मोनामोनब्ला नों ब्रेन डेड जानानै थैसिगौमोन मा ब्रेना डेड जाना थैसिगौमोन आङो औ इसोरनि अननायाव बे हाबिलाखौ मोननायखायसो नोङो जिउ गोदान मोनफिनबाय रंजा नोङो थेंक इउ होनैथां हाबिलाखौ नोंलाय मानो खिन्थायाखैमोन आंनो आगोलनिफ्रायनो हाबिलाया जोंहानावनो दंथ'यो नालाय बेनिखायनो खिन्थायाखै आरो फैब्लाथाय मोजाङै रायज्लायगोन होननानै अबेनि बियो अबेनि बेनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो बिनि थाखायसो बासिबाय आरो आं ना बिनोथ' हाजार थेंक इउ होनांगोन आं नोंनि बार्थडेसिम थानो होदों आं बिखौ थानो नागिरथाराखैमोन बियो आंसो जेन थेन थाहोदों बार्थडेसिम थाथार रनिनि होननानै थेंक इउ थेंक इउ हाबिला मिनि गोबां थेंक इउ
नोंनि मदद मोनाब्ला आं थांना थानाय नङामोन। नोंनि थाखायसो आं बासिफिनबाय। थेंक इउ दे आरोबाव। जायो। बेनिफ्राय नोंनि फुल मुङा मा? हाबिला मा? हाबिला बसुमतारी। मा हादों? आइया खामानि मावनो होदों नामा? मादे होनाखै, आं गावनो माबादों। मा खालायनो मा मानो मोनोना, बेनिखायनो बेफोरखौनो खालायबाय दं। मोजां। आं बान्दा कबि जाना मोजां मोनो। नों एवनो रोंगौ? एवनो? मा जाखौ? मा मिनिखौ? ओरैनो एवनो रोंगौ होनना बुंनायखाय मिनिनो ओंखारदों आं। माने नोंखौ मदार्नथार नुयोना, बेबायदि संनो खावनो रोङि बायदिसो नुयो। नंगौ नामा? आंना खामानियानो मावनायल'बा, संनाय खावनाय बेनोसै आंनि खामानिया। नंगौ नामा? आं बेबायदि मानसिखौनो मोजां मोनोलै। संनाय खावनाय गोरों सिख्लाफोरखौ। बांद्राय देलायनायखौल' गोरोंखौ मोजां मोनालै आं। आंनिबा गासिखौबो रोंजोबनांगौ, देलायनायनिफ्राय जानाय लोंनाय संनाय खावनायनिफ्राय। होमब्लासो सासे पारफेक्ट सिख्ला जायो। गासिखौबो रोंनांगौ। नंगौ नामा? नंगौ। गोथाव सं दे, आं फ्राय जानो मोजां मोनो। जागोन दे। नोंनि कबि हानायखौ नुनानै ओंखाम उखैनासो थानो हाला आंना। ओंखाम उखैबाय? र' आं संनि होनबा माबारै। नों मोजां मोनबायबा एसे आगोलनिख्रुइ? मोजां मोनबाय। सानायफोराबोथ' एसे खमायबाय खोमा ने? रायज्लायबाय थानो लुगैबायलै आं। बेनि खाथियावनो थाबाय थानो लुगैबाय। बेयावनो थाबाय माथो बियो। लाजियो आं मानसिफोरा बेबायदि नायबाय थाब्ला। बान्दा कबि। आं एसे मोजां मोना बेखौ। सुखुथारा आं बेखौ जानो। प्लास्टिक बायदि, खागज बायदि। मा बुंनो मा मानो ओरैनो बुंफ्लाबाय आं हाबिलानि सिगाङाव। नङाबा बे बान्दा कबि भाजाखौ आङो थैनोबो जाया। अबाव थांखोथाय? लाजिदोंसो नामा बियो आंखौ? थांसै र'। हाबिला बिमायसो माथो। ओइ फंबाय। आदा र'। मा होनना बुंगोन दा आं हाबिलानि बाथ्रा सोंबोला? रितुआबो बुंस्लाबाय, फनखौनो दाननानै होबाय। मा बुंगोन आं दा? आदा मोजां ना? मोजाङाथ' मोजांमोन र' फंबाय। बे हाबिलायासो माब्ला फैगोन? बिमानिखौथ' मिथिगौआनो, बिमानि आखलखौ बयबो। एखे गाख्रावगासिनो सान्थि गैया मानसिया। माब्ला फैगोनथाय? माबा आदा, माने बेमारिया सिरियासथारमोन नालाय, एसे माने हामजासिम थाथारगोन होननानै बुंदों। साननैसो थाबोथारगोन नामा हाबिलाया? नंगौ नामा? आंहाथ' जेबो प्रब्लेम गैया र'। बै आंना हिन्जावआनो गाख्रबबाय थायोलै फंबाय, एखे असान्थिथार। बाजैया बांद्राय गोसोखांदों नामा हाबिलाखौ? मा बुंनो आरो, बिसिनि खोथा। थारमाने फंबाय, खस्थ'बो जायो। माने बिमायाबो हारसिं नालाय, गथ' सानै स्कुलाव लांलाय लाबोलाय खामानिफोरखौ सोलाबहैया। बे हाबिलाया थाबोला आरो न'नि खामानिफोरखौ एसे मावो नालाय, बेखायनो आरो। नंनायालाय नंगौ र' आदा। गथ'फोर थाबोला बिदिनो खस्थ' जायो। देनाय आदा देनाय, आं फन खालायनानै सोंहरबावगोन दे। दे। साहा लोंनोबा आदा? दखानाव साहाखौनो लोंसै एसे। दे होमबालाय। माब्ला थांनो मोनगोन आं बेनिफ्राय? थानानै सुखुथारला आं। माब्ला फैगोन रनिनि बार्थडेआ? थानो बासै आं बेयाव। जानाय लोंनाय मोनबाबो, गाननाय जोमनाय मोनबाबो गोसोनि मोजां मोना। माबा सुखुवाखै थानो। मालायनियाव बेबायदि थाबाय थानो हायो इसिबां सान। हाबिला। मा बुंनो? दहायनि कबि सब्जिया गोथावथार जादों होनना बुंनि र'। जायाखै दिनै आं, थेवबो थगायफ्लानोसै। दहायनि सब्जि भाजाया बिराद गोथाव जाखादोंमोन। बिराद गोथाव मोनदों आं। नंगौ? जाबावनोबालाय एवबावगोन दे आं हराव। नाङा। उदै बुंखाबाय। उदै बुंजासिम गोसोआव थाजासिम जाखादों आं नोंनि भाजा एवनायखौ। मोनसे खोथा बुंगौमोन आं। खोथा? मा खोथालै? माने आंथ' बेयाव थानाया गोबावथार जाबाय नालाय, नोंनि बार्थडेसिम थानो होनाखैमोन, थाबाय आरो आङो। नोंनि बार्थडे जोबखालिनो, बिनि उनखालिनो आंखौ दोनना फैनो ना नोङो? हाबिलायाव थांनो ओंखारबायानो। मा बुङो? दोनहैगोन ना? नोंथ' दोनहैनो हानाय नङा, बावदोंसो आं। जायखिजाया नोंथ' थांनो हाला नालाय, सोरखौबाबो दोनहैनो होथार आंखौ। रागि आं ससेनिफ्राय हारसिं थांगोन। जागोन दे। थेंक इउ।
मादैखौ बुंबाय र' मादैखौथ' बुंखांबायानो जायखिजाया आंखौ दोनैबानो जासिगोन ससे माब्ला पार्टि जोबगोन रनिनि माब्ला थांनो मोनगोन आं गामियाव बरमा औ हाबिलाया बबाव बाबा खालि हाबिलाखौल' नागिरबाय थायो थोद जाम्बि मादै आदा रनि हाबिलाखौल' नागिरबाय थायो नामा नोंनि मेगना थोद जाम्बि सिथा खोनागोन अबाव दं बियो रुम सिङाव दं नामा औ रुम सिङाव दंथां आदा रनिनि आखलखौ हले आं माबोरैबा नुदों दे सानहर हाबिलाबोखौल' नागिरबाय थायो दानाबा जेरावबो थांलाबो माथो जेनेबा एक्सिडेन्ट जानायखाय थांनो हायाखै दिनै मादैयाबो थेवबो आदा रनियालाय आब' हाबिलाखौ फसायबाय ना मायोहाय आंथ' गाव बुंनो माबोरैबा मोनो आइखौ आं हाबा जानोसै होननानै मा होनना बुंनो आबैखौनो बुंनो खिन्थाबाय आं आबैयाबा दा माब्ला रायज्लायो आबैया आइजों आरो बाबाजों जेबो रायज्लायाखै नामा आबैया दासिमबो हाबिलानि बाथ्रा जेबो बुंथ'वाखै खोमा आइमोननि सिगाङाव नङाबा आइया दालागै बुंसिगौ आंनि सिगाङाव आबैयाथ' बुंगोन र' दा हाबिलायासो माब्ला फैयो बाबायाबो सोंनायाव बुंदों माबा मादैया फनखौ दाननासो होदों होननानै दा माबायदि कन्टेक्ट खालायनो आं हाबिलाजों र' नारखोआ बुंदोंमोन जायखिजाया सप्तासेसो नायबावथारदो होननानै जुदि हाबिलाया फैया नारखोजों आंजों क'क्राझाराव थांसिगोन मादैमोननाव हाबिलाखौ लांनो फैदों होननानै मादैमोननाव थांनांगोन आं गुथाल होननानै खिन्थाला औ बेबायदिनो खालायसिगोन आंनिबा ओजोंबो मायबा जादों बायदि मोनदों आं नङाबाथ' एसेबां गोबाव थायाना रनिया मायबाफोर जाफिनबायसो नामा बेनिखायनो मादैया लाखिदों र' आं हाबिलानाव माने क'क्राझाराव थांबोलाथाय बेनो मबाइल गंसे बायनानै लांखागोन बेनिफ्राय सिम गंसे बानायना लांखागोन रेडि खालायनानै जाहाथे रनिया जुदि मायबा प्रब्लेमबो जादों बियो फैनो हाया बा मादैया मायबा खारनाव मायबा प्रब्लेमनि थाखाय लाखिनो नागिरो होनबानिया मबाइलखौ होना गारबोसिगोन जेबो टेनसन गैला साननैसो थाबाबो औ बेबायदिनो खालायगोन आं आरो हाबिलाया मबाइलखौ मोननायनि उनावथ' मोनथिखागोन आं मानो बेनो मबाइलखौ होदों जेनेबा आंनि गोसोआव मायबा दङ बेनिखायसोथ' होगोन ना आङो ओरैनोथ' होआ सोरबा सेंग्राया रावबो सेंग्रायाथ' बेबायदि बायनानै होआ बिनि उनाव आरो आं बुंनो गोनां जेबो खोथा गैला आरो बियो हारसिंनो बुजिखागोन आरो जुदि बियो आंखौ मोजां मोनो बे आंनि मबाइलखौ लाखागोनबो औ बेबायदिनो खालायखासिगोन आं र' आंनि प्लेनिंनि खोथाखौ नारखोखौ फन खालायना खिन्थानि